Joto tiprasa buma bupa pori tongnai no United Movement Committee ni ngai kobogo fainai 18 tarik buskang 18 tariko जों आस्टबल gathering खालायनाय 4टा समायाव 4टा रिसिमि 4टा जों gathering खालायनाय आबानि यागलबो जों आरो हयते हमचां rally हमचां तीनाय मा जों rally खालायनाय आ rally नाय आस्टबल सिमि फाइनाय दिमसागति के yang कर्नेल समनि खायनाय जों रवीन्द्र भवननि थांनाय राजबारी स्टेट म्यूजियम आ जागा जों पाइनाय अबन बाय कयनाय जत तिप्रासाद अ आगतला दंनाय रक जे आगतला दंनाय जों जत अरब फाइनाय बाय कयनाय ताय आम हायके द अबसुर आगतला सिमिंगिया त्रिपुरानि 8टा डिस्ट्रिक्ट दङ अ 8 डिस्ट्रिक्ट न अ हमचां रेलिबो खलायजानाय प्रटिक 8टा डिस्ट्रिक्ट न खलायजानाय हायनि बागै जत तिप्रासा काबियाम चाय दंनाय रनो मा फा ताकु बुखु दंनाय चराय खनाय अक्रा साकरा जत बुमा बुफा स्टूडेंट्स रनो कयनाय जों जतनो पार्टिसिपेट खालायना बागै अ सिनि मान थाइनो साननानि बागै सिनि बररक जे इनजास्टिस खालायजाक दंमानि आबनो जों फुलुनाय यूनाइटेड बाबेनो जों थानसाके जों यूनाइटेड बाबेनो फुलुखनाय जे जों सानाय स्ट्रंली जों मेसेज रहनाय गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा जे यूनाइटेडली जों थानसा स्पिरिट बाय जों सिनि थानसा आबन बागै जत कयनाय आबनो जानिजा डिस्ट्रिक्ट और पार्टिसिपेट खालायनायनि बागै जे यूनाइटेड मुभमेंट कमिटी नि जे कन्वेनर बद सुनाव साइन खालामखा कमिटी बा जों प्रेस मिट तामनि बागै रिंजाखा एकजा क्लेरिफिकेशन खायानो जोंनि तरफ हते जोंनि कमिटीनि तरफ हते नरजदान साइमान ना जों बिसि कलग्रमै जोंनि दि प्रासारक जोंनि मानथाय सकताय ते जोंनि जे सिनो नांमानि जेटा जोंनि एग्जाम रग चलिमानि रोमान स्क्रिप्टनि बागै डिमान्ड आसे बिसि रमि चलि दं हाइफानो जे स्टेट गवर्नमेंट बरक जों बाय थंनि दङ स्टेट गवर्नमेंट साव सेंट्रल थानि अ इशू हिनि आर सेंट्रल गवर्नमेंट आरो जों सीबीएसई बोर्ड थांगाखै बरक साव स्टेट नि आरो तो जागाव जों नायना थांगाखै क्लियरलि जों साइमनम स्टेट नि मैटर से कारण किछु किछु अ जागा स्टेट बाय सेंट्रल बरक बागजाक दङ बबो साबनि रेस्पॉन्सिबिलिटी दंनाय साबनि बिसोर दायित्व दंनाय आमति ते आमन्ति न बरक असबस जों जबा खायमान या गलफानो जों नुजाखा बरक सिनि कुनु जे जोंहासो डिमान्ड खायदोंमोन तिबा सारासो सानै दंमोन बरकावनो नुगिया खानाय এবং না আসকে जों प्रटेस्ट खायफनुका आसका जिनि सिनियर लिडार्स अफ गोबांमा आगिन सिमनो प्रटेस्ट खायदोंम सावन बागै जों जिनि जे प्रटेस्ट ताफानो थागियाखौ जों जे सोंमाय आसक जों खाय दंनाय आवन बागै न मुभमेन्ट न जों ताबुक जेंना नाय दङ जॉइंटली अजागा सुदु जों टीएसएफ बाय टीएसएफ सिमिया लगिवा तेबो गोबां स्टूडेंट अर्गेनाइजेशन जों अप्रोच खाय दङ इवन जिनि पेरेंट्स नो खाय दङ ते सिविल जारा दंनाय सिविल सोसाइटी नो खाय दङ तामने बागै हिनबा और डिमांड तो शुद्ध जिनि बागैया जतनि बागैसि डिमांड जतनि नखर नांगौ जतनि आरो न परिनाय दङ सावन बागै न जों तिनियम खलायजाखा जिनियम जों 18 तारिखआव पुइला अमनि जों कैसा हमचां रेली खायना नाय दङ आस्ताबलनि सिमि सुरु खाय आम जिनि जे राजबारी नुयमानि जे मेन गेट ताबुक जे त्रिपुरा स्टेट म्यूजियम आजागाव जों पाइलेनाय आजागाव तामंनाय ते बाहागे खलायजागनाय आम जिनि कन्वेंट न साननि बागै आं जरा दियो ते बन जरा याफाजो आबनो क्लियर खायनाय जॉइनली और ताबुक सुकां इनिशियल स्टेज जों टीएसएफ बाय टीएसएफ खाय दं आमागिनो जों ताइबो इनवाइट खायनाय अयनो ऑर्गेनाइजेशन नबो और जों इनवाइट खायनाय इवन अदर पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन जरा मान थाइनो तीने कक साननि बंनि थानि मुसुंनि दंखाके जॉइन खायनाय बाय जों कयनाय जरा सपोर्ट खायनाय अमनो जों बंनो कयनाय जरा लाइक माइंडेड सेम और इशू तीने कक साननि दंखाके जों एनी पॉलिटिकल पार्टी वेलकम जों बंनो खबर नाय और कोनो फ्लैग बा बैनर और है तो जे दं लगियो ओ हमचांनि लगियो सिनि हमचां रेली लगी तंनाय सिनि जे बैनर स्लामजाक यूनाइटेड मूवमेंट कमिटी फॉर रोमन स्क्रिप्ट निंगै स्लामजाक आ बैनर तंनाय सिनि लगियो आ बैनर सिमि तंनाय ते हमचां तंनाय ते प्लेकार्ड्स रक तंनाय अबनो रक शुरू
board ni exam o komprok roman script ni bagai na government ni bisinti no o je komprok ko security de mahai khai no roman no security khai ni bobo import mane nong main dari sini main dabi nahar mung khabono je roman script no adopt khlain hana bai kobrok ni bagi kobrok language ni bagi amar sini main dabi hai inpono tabuk sung nugui tong hatamo state government je policy kriyo kaisa script no impose khlai tong mani amon baino sung amon sanayo board examination obo jara tbsc ni question paper set katini roman script by question paper not print khlai na bagi set up khlai na bagi tabuk sung ohom changnil khlai tong amono immediately print khlai na bagi question paper tai textbook no roman script by print khlai na bagi puro concern officer deputation ba mai tongla ka jeno sudo ready e unggas minong thai adi sung onek bar memorandum yafarka TIS ba yafarka TS ba yafarka kabama organization yafarka already memorandum barba yafarjak hai inpono adino 18 tariko sung memorandum yafarna ni abo sung kok salai tongo sung abon update nai taisa whether sung 18 tariko yara yafarjano yafarjamo sung update nai kintu sung probably yafarnai taisa thanjake kintu sung already hai pono barbar sung already memorandum yafarjak People board ni president, secretary, chief minister, director of Kokborok and other multi language department. Jordan ya farjak. Abon tagbo aboni solution klai jagya ku. Hain bagi sing ohom jang ready bu klai thang.